नांगौआव खार दङ हाबाब नाथाय गैया रोङा बे मोनसे बुस्थुआलाय नाथाय गैया रोङा बे मोनसे जिनिसालाय माने साजाखौ गोदोनि गोसोलायनाया गानसि खालायोमोन गानसि ना बोसोर थांगाफा गानसि खागाफा बोसोर थांगाफा गानसि खागाफा नङा नङा बुरै बुरै बेसेबां दंबावो बुरै बुरैया बिहामजो मोननायफोर बेसेबां दं दा नङा नङा होननाया नंगौ ना गानसि खायोमोन गोदो ना दानिया गानसि गैला माने दानि गोसोथोनाया जरा गैला माने जिउ रग'नाय बादिसो दाना गोसोथोनाया माने आंबो मोनाखै ओंखायनो आंबो दाना हिनजावखौ मा होनो फंबायफोर लाथ'नाङा थिगबानो गोसोथोनानै गालांनांगौ जोंहा मोनलाखै दामोन आरो सिख्लाफ्राबो गिलुबानो गोसोथोना गालाङो जिबौ जाना खनसेब्लाबो दंबावथारगोन नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि माने गोसोथोलायबा जेला गोसोथोलायजेनो होनबा ओखि सना मावजि होनलायलायो नङा बेबि ओखि सना बा माने गोखा फिथाइयाबो गोदै जायो गोसोथोलायनाय समाव खिन्थु हाबा जाखानाय समाव बुंथ'ला आङो बोर बियो नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि सना होनलाय गाख्रा ब्रेकआप जानायनि जरलं दाउसा मासे गां दं बायदि मैया माइया दं बारा जाबा आं दं जाबाना बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि नाम्बार गारलायनानै आंनि जानायनि जादोंमोन सोलोंनाय मोनला फुजा होदलानानै रायसन खालामनानै गारलायहोगोआ हिनजावला लाफा
बेफोरबायदि साजाखौ गसायानो जोबथोंसै सावनांबा नांगोन बेफोरबायदि साजाखौ गसायानो जोबथोंसै फैगौ जोनोमाव मानसि उजिफिनोब्ला थाखा फैसा ब्रेव ब्रेव गारि मटर ब्रेव ब्रेव बलिउडनि एक्टर बादि स्लिम स्लिम महर गोनां जोनोम लाथोंसै बै जोनोमाव गरिब जानानै आङो हिनजाव मोनैखाय आं थैगौ जोनोमाव आमेरिकायाव जोनोम लानो लुबैदों थारमाने ओरैबादि हिनजाव लागोन आङो लाबाय थागोन बिदि लुबैदों थारमाने खिन्थु बेबादि आमेरिकायाव बिदि जाया होननो सोंहरबाय आं सोरबा लोगोफोर खामानि मावोथ' जोंनावबो बिदि जायालै सासेखौ खुनुरुखुम लाबाय थानांगौ होनना बुंदों सिख्लाफोर नोंथांमोना मा सानो बिनि फारसे आबोफोरनो खोन्थादो आमेरिका नङाब्ला चाइना जापानावनो जोनोम मोनथोंसै गेमस्रिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायना लांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै गेमस्रिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबायदि जागोन एसे फिल खालामनाय बिदि आरोखि वाव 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 खंखानांगोन ना माने हेलिकप्टार नङा फ्लाइटआव गेमस्रिजों लावदुमजों गेमस्रिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 वा होनलांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लाङोबा आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहायाव नाजावो आरोखि 1 2 3 4 wow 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 Gilakay pakwa. Wak lupa cina di. Zano umay apne gilakay. Itina kasi na murogok. हाँ एक पेक मारिया खुद ऐसे हाँ माने गेमस्रिजों लावदुमजों ओरै बायबाय लांबाय आरोखि वाव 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 वाव